गिबियावनो JSP Advice 365 चेनेलनि गासै नायगिरिफोरनिसिम आंनि गोरबो बिखानिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय। मिजिंथियो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै। आं दिनैनि कन्टेन्टआव नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआव आं स्पेसियेलि रां रुपा सना हिरा मणि मुक्ता आरो मान सन्मान बेनि सायाव बेस खालामनानै आं सावरायनो नाजानाय जादों। मिजिंथियो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांगोन। मानोना जोंनि समाजाव रां रुपा सना हिरा मणि मुक्तानि थाखाय जोंनि समाजनि सोदोमस्रिफ्रा बबे लामाजों दावगालांदों बेखौ नोजोरथि होनो गोनांथि दङ। मानोना दिनैनि मुगाया जेसेबांसिम जौगादों एसेबांसिम जोंनि लाइफ स्टाइलफ्राबो इमप्रुभमेन्ट जालांगासिनो दं, जौगालांगासिनो दङ आरो सोलायलांगासिनो दं। दा बेफोरखौ नोजोरथि बोनानै जोंनि आखल आखु साननाय हनायफ्राबो साननि उनाव सान डिजिटेलाइजफ्रा जेरै जौगादों बेफोरबादिनो जोंनि आखुफ्राबो दिनै सानथावै मावथावै जाथावै मुवा बेसादखौ जानाय, मावथावै खामानिफोरखौ मावनाय बेफोरबादि थासारिया जोंनि समाजाव नुजाथिदों। दा बेफोरखौ नोजोर होनानै नायोब्ला जोंनि समाजा गोदोनिफ्राय दासिम जेसेबां जौगाबोदोंमोन बेखिनि थासारिसिम जोंनि समाजा बांसिन जोंनि साननाय हनाय मावनाय दांनाय आखल आखुफ्रा जोबोरैनो साबना हामना आरो गोग्गो जानायनि गोनांथि दंमोन। नाथाय आथिखालनि समाजा जेसेबांनो दावगादों एसेबांनि जोंनि साननाय मावनायफ्राबो रेजें रोखोमनि जाबोगासिनो दङ। आखल आखु साननाय हनाय मावनाय दांनाय गाननाय जोमनाय बायदि बिथिंखौ नोजोर होनानै नायोब्ला गासैबो बिथिङावनो खोब दुखु मोनथावना थासारिजों जोंनि समाजा खारलांगासिनो दं। आथिखालनि मुगायाव जोंनि समाजखौ जौगादों होननानै जोंनि मानसिफ्रा गावनि साननाय गावनि आखल आखु गियानफोरखौ थाखा फैसा मणि मुक्ता हिरा थामहिनबा गावखौ जौगानायनि थाखाय जाबादि बाहायनो हमदों आरो गुबुनफोरनिख्रुइ गाव माबोरै साबसिन हामसिनै थांनानै थानो हायो बा लाइफ स्टाइल खालामनो हायो, न' बां धोन दौलत गारि मथरखौ बायनानै गावखौनो सासे राफोद नोगोरारि आरो खोब दोहोनि थाखोनि सासे सुबुं महरै दिन्थिनो नाजानाया दिनै समाजाव मोनसे कम्पिटिसननि लामा बादि जाबोदों आरो बे कम्पिटिसननि गेजेरजों आथिखालनि मुगानि मानसिफ्रा गावखौ बे बुहुमाव एस्टाब्लिश खालामनानै हाजासे नाजादों। दा बेफोरखौ नोजोर होनानै नायोब्ला स्पेसियेलि मानसिफ्रा गावखौ गायसनना थांनायाव बांसिनै थाखा फैसा मणि मुक्ता सना रुपानि फारसे बांसिन लुबैनाय बांद्राय गोसोआ जोंनि समाजाव नुजादों। जायनि जाहोनावनो दिनै मानसिफ्रा थाखा फैसा मणि मुक्ता हिराफोरनि थाखायनो गावनि जिउखौ देलाय मालायै साजायनो थाखाय जोंनि मानसिफ्रा खायसे मावथावै गानथावै गाननाय जोमनायफोरखौ गाननाय दिन्थिनो नाजानाय जों नुनो मोनदों। हमना ला आथिखालनि ससियेल मिडियायाव गोबां लाइमोनफोरखौनो गोबां सुबुंफोरखौनो खान्दा खान्दा पेन्ट हाफ पेन्ट लंपेन्ट बा ब्लाउस गाननानै रिल बानायनाय बायदिसिनाफोरखौ जों नुनो मोनो। बेनि गेजेरजों जोंनि समाजनि माखासे थिखानाय नेमखान्थिखौ बावलांनानै जोंनि माखासे लाइमोनफ्रा रां आरजिनायनि मोनसे वे हिसाबै लानानै गावनि देहा सोलेरखौ फांथाब फांथाब ड्रेस गाननानै बे रांनि थाखायनो गावखौ ससियेल मिडियायाव दिन्थिनानै गोबां रां खामायनायनिबो मोनफा मोनफा पार्ट महरै लादों। आरो गुबुन फारसेथिं खायसे गोरिब निखावरिनि सुबुंनि आइजोफ्रा गावनि हास्थायनाय गाननाय जोमनाय देलाय मालायखौ माबोरै मोनो बेखौ नोजोरथि बोनानै थाखा फैसा गोनां दोहोनि सुबुंफोरजों लोब्बा लाखिनानै खायसेया मोजां रोखोमै बेफार फालांगि मावदों आरो खायसेया गावनि देहा सोलेरखौ बै थाखा फैसा गोनां मणि मुक्ता हिरा बायनानै होनो हानाय
मानसिफोरजों सोलेरारि आथोन गोरोबलायनानै गावनि न'खरनि आंखालफोरखौ सुफुंनो नाजानाय आरो गावनि लुबैनायजों लोगोसे गावनि न' बांखौ माबोरै रोहो रोहो खालामनो हायो बेफोरबादि खालामनानैबो आथिखालाव बे रांनि थाखायनो जोंनि मानसिफ्रा गावखौ हाथाय बाजाराव मुवा बेसाद बायनायफोर बादि गावखौ बायलाय फानलाय खालामगासिनो दङ। दा बे बिथिंखौ नोजोर होनानै नायोब्ला जोंनि समाजनि जि खारथाय बे खारथाया बबे लामाजों थांदों बेखौ जोंनि सुबुंफ्रा साननानै गोनांथि दङ। जों माबा मोनसे खामानि मावनायनि आगोलावनो गावनि न'खर गावनि समाज आरो गावनि बिसि फिसायनि खोथाखौ साननानै गथ' गथायनि खोथाखौ साननानै जों खायसे खामानिखौ जों सिरिबाङै मावनायनि गोनांथि दं। मानोना बे जों दिन्थिनाय आखल आखुफ्रानो जों मावनाय आखल आखुफ्रानो बै फैगौ जेनेरेसनफोरनि बे मोनसे थुलुंगानि फुंखा जानानै फैयो, जायनि जाहोनाव बिमा बिफाफ्रा जि लामाखौ लादों बै गथ' गथायफ्राबो बे लामाजों थांनानै मोनसे समाव गावनि जिउखौ बरबाद खालामना लानायखौ जों नुनो मोनदों। थिग बिदिनो गोदो गोदाय राजा महाराजाफोरनि जुगफ्रावबो बे सना रुपा हिरा मणि मुक्तानि थाखायनो राजाफ्रा गोबां आइजो गावनि राज दरबाराव लाखिनानै गोबां आइजोफोरजों सोलेरारि देहा गोरोबनाय आरो सासे राजाया गोबां आइजोफोरजों देहायारि सोमोन्दो लाखिनानै गावखौनो गासैबो बुहुमनि गांनाय उखैनायफोरखौ सुफुंनो थाखाय खायसे आइजोफोरनो सोरनोबा हिरा सोरनोबा मुक्ता सोरनोबा थाखा फैसा रानबायनानै बेफोर आइजोफोरखौ गावनि आखाइ मोजोमाव लाबोयोमोन आरो आखाइ मोजोमाव लानानै गाव बिसोरखौ मुसुखा पुतलाफोर बादि बाहायनानै गोजोननायखौ लायोमोन एबा रायजोआव दिन्थियोमोन। दा बेफोरबादिनो जोंनि समाजखौ गुबुंले खालामनायनि गुदियावनो बुंनो थाङोब्ला सेथियाव रां, बेनि उनाव देलाय मालाय गाननाय जोमनाय, बेफोरनि आंखालावनो मानसिया गाज्रि खामानिखौ लायो आरो बे गाज्रि खामानिखौ मावनानैनो खायसे मानसिया समाजाव गावखौ गोख्रों भाबै गायसननो थाखाय खायसे खामानिखौ जों मावनायखौ नुनो मोनदों। बेनिखायनो बुंनो हायो थाखा थायोब्ला आथिखालनि मुगायाव नोंखौ बबेबा बैसागु फांसननि थाखाय चेयारमेन सायख'गोन बा बेखेवगिरि सायख'गोन, बबेबा मिथिं दावथिं बा समाजनि गेदेर गेदेर जथुमाफ्राव नोंखौ दरजा बेखेवनाय बा मिथिंखौ स्टेज इन'ग्रेसन खालामनाय बायदि हाबाफारिफ्राव बे थाखा फैसा गोनां धोनि मानसिखौ लेखा फरायाव खमब्लाबो आरो बेफोरबादि रोंगौथि गैयै सुबुंखौनो खायसे थाखा फैसानि लालसाव लुबैथियाव बा माबा मोनसे अनसुंथाइ मोननो थाखाय जोंनि समाजाव बै खम सोलोंथाइनि मानसिखौबो समाजाव खोब गोख्रों भाबै सिबिनाय मान सन्मान होनायखौ जों नुनो मोनो। दा बेखौ नायोब्ला गोरों गोरा जायफ्रा बैफोर लाइनाव गियान एबा नलेज दंमोन बेफोरबादि सुबुंखौसो बेफोरबायदि खामानियाव मावहोनायनि थामहिनबा फिथा हास'होनायनि गोनांथि दंमोन। नाथाय आथिखालनि समाजाव जों नुनो मोनो जाय साबजेक्टनि सायाव जाय मानसिया जेबो रोंगौथिनो गैया बेफोरबायदि सुबुंखौनो रां अनसुंथाइ मोनब्लानो बेफोरबायदि हाबाफारिखौ बेखेवनाय हाबाफारिखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो जोंनि समाजखौ आथिखालाव राङानो फिदिंगासिनो दं आरो रांनि थाखायनो जोंनि समाजा गाज्रि खामानि फारसे थांगासिनो दं। बेनिखायनो बे सना रुपा हिरा मणि मुक्ता आरो रांफोरखौ मोजां रोखोमै प्रपार इउटिलाइजेसन खालामनो रोङाब्ला जोंनि समाजा बेफोर रां रुपा मणि मुक्तानि थाखायनो समाजा जोबस्रांलांगोन। आरो गुबुन फारसेथिं हौवा माहारिया स्पेसियेलि आइजोफोरखौ हाथाय बाजाराव बायना मोननाय रुमाल एबा ब्लाउसफोर बादि आथिखालनि मुगायाव फैसा थाखा मणि मुक्ता आरो देलाय मालायजों फिदिंनानै बिसोरखौ आन्दायहोनायखौ जों नुनो मोनदों। गुबुन फारसेथिं आइजोफ्राबो थाखा फैसा गोनां मानसिफोरखौ बमब्रायनानै आरो माखासे गाज्रि वेजों लांनानै बिथांमोनखौ गावनि मबाइलावनो होन बा बबेबा बायदि गाज्रि सावगारिखौ साफायखुमाना लानानै बैफोर सुबुंखौ गावनि कब्जायाव लाबोनानै आरो बेफोरखौ उन बुब्लियाव भाइरेल खालामनो हुमखि होनानै थाखा फैसा आरजिनायखौबो जों नुनो मोनदों। आरो बेफोरबायदिनो गोबां
धोन दौलत थाखा फैसा गोनां आरो गिदिर गिदिर अफिसारफोरखौ खायसे आइजोफ्रा बेफोरबायदि नायथावै सावगारिफोरखौ सोलेरारि गेलेनाय टाइमाव लानानै बिथांमोनखौ हुमखि होनाय एबा साख्रिनिफ्राय उमुक सावगारिखौ आं भाइरेल खालामना होगोन, आंनो एसेबां मानि रां नांगौ, एसेबां सना रुफा नांगौ, आंनो ओरै थोरै नांगौ होननानै डिमान्ड खालामनानै माखासे सुबुंखौ गोबां जेथो फोनांनानै बिथांमोनखौ गावनि अननायनि फिनजारियाव सोनानै बिथांमोनखौ जुनादफोर बादि बाहायनायखौबो जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो जोंनि समाजनि माखासे बिब' बिनानावफ्राबो माखासे हौवा माहारिनिफ्राय सांग्रांथि थानायनि गोनांथि दङ। मानोना सासे हौवा मानसिखौ नायनानै सिनायनो हाया बेहा बिसि दंना फिसा दं। हौवा मानसिया हाबा जानायनि जेबो सिन एबा हांखो थाया। मानोना जोंनि हिन्दु समाजाव हौवाफोरखौ हाबा जानाय होननानै सिनायनो हानाय जेबो जोंनि समाजखान्थियाव आथिखालाव होनायखौ जों नुनो मोनाखै। गुबुन बिथिङै हाबा जानाय आइजोफ्रा सोरबाया मंगलसूत्र गानो आरो सोरबाया सिन्दुर फोथा लायो। थिग बे सिन्दुर फोथा लानाय आइजोखौ गोजाननिफ्राय नुयोब्लानो जों बे आइजोआ हाबा जाबाय होननानै जों मिथियो। नाथाय बेबादि सासे हौवाखौ बेफोरबादि सिनायनो हाया। दा बेनिखायनो माखासे सेक्सननि हौवाफ्रा सेंग्रायानो जा बोरायानो जा बा साख्रि मावनाय मावियानो जा बिथांमोना थाखा फैसानि लुबैथि दिन्थिनानै माखासे आइजोफोरखौ गावनि गांनाय उखैनायखौ समाधान खालामनो थाखाय माखासे आइजोफोरखौ बे रांजोंनो बायलाय फानलाय हाथाय बाजाराव दिनै उल्थां फाल्थां सेर दागायाव सुनायफोर बादि सुनानै गावनि गांगानायखौ सुफुंनायखौ जों नुनो मोनो। दा बेखौ नोजोर होनानै नायोब्ला जोंनि समाजा स्पेसियेलि थाखा फैसा मनि बुक्ताफोरनि थाखायनो जोंनि समाजा दिनै बे थासारिसिम सफैदों आरो बेफोर बेसादनि बांद्राय लुबैथियावनो जोंनि समाजा गाज्रि फारसे दावगालांदों। बेनिखायनो थाखा फैसा मनि मुक्ता आरो गावनि देहा सोलेरखौ मोजां रोखोमै सामलायनानै जोङो थाखा फैसाखौ आरजिनो हायाब्ला जोङो खोब गिनो गोनां। आरो थाखा फैसाखौ मोनदों होनब्लानो नोंथाङा बेखौ गाज्रि वेजों थांनानै समाज बिरोधी खामानि मावनानै नोंथाङा दोहोनि जानो नाजायोब्ला बे इनाय। नोंथाङा नोंथांनि नांनायसेबां जेसेबांखिनि रां थाखा फैसाफ्रा नोंनि थाखाय गोनांथि बेखिनि समसिम नोंथाङा जखा लानानै नोंथांनि केपासिटि बायदि धोन दौलतखौ खामायनानै जोङो जिउखौ दानो हायो। नाथाय बांद्राय नांनायनि बारा थाखा फैसा आरजिनो थांनानै नोङो माब्लाबा समाव सिखाव दाखायत गुन्दानि आखायाव गोलैनानैबो नोंनि जिउआ बे रां एबा थाखा फैसा मनि मुक्तानि थाखायनो सिलिंखारबो जानो हायो। बेनिखायनो आथिखालनि मुगायाव डिजिटालाइज जाबाय होननानै गावनि गासै देहा सोलेरखौनो ससियेल मिडियाफ्राव बा केमेराफ्राव दिन्थिनो नाजानाया जोंनि थाखाय दुखुनांथावना। मानोना धोरोम शास्त्रआव बुंदों आइजोना देहा सोलेरानो आरो मैना बिनि बेदरानो बिनि थैनायनि फान्दो होननानै बुंदों। बेनिखायनो बे आइजोफ्रा गावसिनि देहा सोलेरखौ जेसेबां मानि खोबनानै लाखिनायनि गोनांथि दङ बेखिनिखौ लाखिनानै खामानि मावाब्ला जोंनि समाजाव आथिखालाव लांखारनाय दैखारलांनाय सोरखौबा जिनाहारि खालामनानै बुथारनाय बायदिसिना जाथायफ्रा बे थाखा फैसा आरो बै माखासे मुवा बेसादफोरखौ थिग रोखोमै बाहायनो नाजायोनो बेफोर थासारिया जादों। आरो खायसे निसा जानाय मानसिफ्रा आइजोफोरनि सुंदोब गाननाय देहा सोलेर आरो बिनि देहानि पार्टफोरखौ नुनानै खायसेया दबथायनो हायियाव सोरखौबा बाइकजों लांखारनानै सोरखौबा गारियाव दैखांनानै हानजायारि जिनाहारि जानायनि जाहोना बे गाननायनिफ्रायबो होननानै बुंनो हायो। गुबुन फारसेथिं आइजोफ्रा गावनि देहा सोलेरखौ जाबादि सामलायनानै लाखिनांगौ बेबायदिखौ सामलायनानै लाखिया आरो खायसे महर एसे गाज्रि आइजोफ्रा गावनि देहानि पार्टफोरखौ आबुङै दिन्थिनानै माखासे हौवाफोरखौ मुहिनि फोनांनो थाखाय खायसे नायथावै एबा मेगननि सिगाङाव दा नुजानाय गाननाय जोमनायफोरखौ गाननायखौ जों नुनो मोनदों। नाथाय बियो इनाय जेसेबांसिम सासे आइजोनि देहा सोलेरखौ खोबनानै लाखिनो हायो एसेबांनो बे आइजोनि महर मुस्रिया बांसिन बेरखाङो। साफ्रोमबो सेंग्रायानो साफ्रोमबो आइजोनि देहा सोलेरनि दाथायखौ मोजां मोना। मानोना
खायसे ओरैबायदि सेक्सननि दं बै आइजोनि आखल आखु गियान आखलनि सायाव बेस खालामनानैसो खायसे आइजोखौ हाबा खालामो। दा बे बिथिङावनो जोंनि समाजा बै जायफ्रा रांखावरि दं, जायफ्रा थाखा फैसा दं, जायफ्रा सना रुपा हिरा दं, बेफोरबायदि सेक्सननि मानसिफ्रा गोबां उन्दै थाखोनि मानसिफोरखौ लफायनानै फिनजारियाव दोनो आरो बे फिनजारियाव दोननानै बै फिनजारिनि दाउखौ फिसिगिरिया जाबादि बाहायो बेफोरबायदि बाहायनानै जोंनि समाजनि माखासे बिब' बिनानावफोरखौ दिनै सात सिलिंखार खालामनाय आरो सोरनिबा न'खर सोरनिबा फरायनाय बायदिसिना जिउफोरखौ सा ससेयावनो फोजोबस्रांनाय आरो जायनि जाउनाव सोरबाया सुइसाइड जानानै थैदों, सोरबाया फिसायजों बुथार जाखुमादों, सोरबा बबेबा लामायाव गोरना सेरथे जादों। बेफोरनिफ्राय गावखौ रैखाथि खालामनो नांगौब्ला बैफोरो बांद्राय लुबैनाय आखुखौ गारनानै नोङो मोजां रोखोमै गावखौ दैदेनलांनो नाजानांगोन। अब्लासो नोङो बैफोरबायदि जेंनानिफ्राय बारग'नो हागोन। आं कन्टेन्टखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि JSP Advice 365 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आं खावलायनाय थाबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ अनसायगोन आरो बेबायदिनो अरायसम नायलांबाय थागोन। जोबथा बुब्लियाव नोंथांमोनखौ आफा आनान गसाया मोजाङै लाखिथों आरो नोंथांमोननि गोग्गो सावस्रिखौ लुबैनानै दिनैनि कन्टेन्टखौ बेखिनियावनो फोजोबनाय जायो। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि।